फंबाया जोबोद बिहोमा होलांबाय माने मोनसे फंसे बाथ्रायानो गोबां माने बिहोमायोथ' बिनिफ्राय माने फंबायखौ जोंनिखै फिसा माने बान्था होबाय आरोना मा थियेटारमोन आइ राखि थियेटार फांफुलि गुवारिनि दैदेननायाव बिथाङा मा खामानि मावदोंमोन बिथाङा माने जोंनि थाखाय माने सासे पाब्लिसिटियाव माने बाहागो लादोंमोन आरोना मेन माने थियेटारनि बुस्थुआनो जाहैबाय पाब्लिसिटि नङा होमबा पाब्लिसिटियाव माने बिथाङा मेन रल लादोंमोन आरोना बेनि थाखाय बे माने फिसा माने बान्थाखौ गथायनाय जाबाय आरोना कमिटिनि जानानै बिथाङा जोंनि जानानै माने मोजां बाथ्रा बुंदों रायजो राजाखौ हांख्रायहरदों माने गोदै गोबाब बिराद मोजां बाथ्रा बुंदों पाब्लिकआ माने बिराद इन्टारेस्टेड मटिभेटेड जादों दा बेखायनो बिथांनो जोङो बेखौ जाबाय फंबाय नामा जाबाय गोरोबनाय सोरबा मिलन मिलन दा फंबाय गोरोबनाया माने फैनानै जोंजों गोरोबफैदों ओमफ्राय जोंनि आफादाव फैनानै आफाद नङा जोंनि कमिटियाव कमिटि नामा मा नाम जानाय पाब्लिसिटि कमिटि जानाय पाब्लिसिटियाव बिराद मोजां रल लादों दे सार कमिटि नामा मा नाम कमिटि नामा बिदि गैया नोलोबारि थियाटार लाबोग्रा आफादल' मा जायगा होनदोंमोनलाय मिंमां नोलोबारि मिंमांनि बिखा बर'नि जारिमिनाव लिरनाय नीलेश्वर ब्रह्मआ लिरना गालांनाय मिंमां सिमां होननाय जारिमिना नैबेयाव जागायो आरो दे सार मिंमांनि जायगायावनो बे मिंमांनि सिमां जायगायाव धेमाजि सार मिंमांनि सिमां धेमाजि गगामुख सार बे माने आइराखि थियेटारखौ लाबोनायनि बिजोङाव सारा माने मा बुंनो सानो दा हारिमुखौ फोथांना लाखिनाय सार्थआव जोङो बर' हिसाबै बिथांमोनाबो बिजोंनो मोनसे इस्टाब्लिश खालामथ' हारिमुखौ फोथांना लाखिनायनि सार्थआव आरो बेयाव मावग्रा कर्मचारिफ्रा थांना थानायनि मोनसे बिजों हिसाबै बिथांमोनखौ जों हेफाजाब होनायनि नोजोराव माने जों थाइसे खांनानै जों गाव गावनो माने गोसो गुदुं हारिमु मोजां मोनग्राफ्रा ज' जानानै थियेटारखौ लाबोनाय जादों नङा होमबा खोथाया बे आरो बे थियेटार लाबोनायाव सारमोनहा माबायदि माने प्रफिट आरो लस बेनि खोथायाव माने सारा माबा मोनसे बुंगोन नामा आरो रायजोफोरनि सायाव मा मेसेज बुंनो सानो माने कालसारनि खोथाखौ लानानै सारा हारिमु होनना बुङोब्ला जोंना बर' हारिमुखौ फोथांनायाव जोङो थाखा फैसाया इसेबां डेभेलप नङा एसेबां मिटार नङा खिन्थु जोङो बर'नि हारिमु आर'नाइ होनाय लोगो लोगो बिखाया माने बिराद गुग्रुबोनो माने हारिमुखौ फोथांना लाखिनाय सार्थआव जोङो नांगौबा जों निजेनिफ्रायनो थाइसे थाइनै थाखा जोङो गारनानैबाबो नायनो होननानै जोङो लाबोदों रायजोनोबो देखायदों ओमफ्राय हारिमुखौ फोथांना लाखिनाय सार्थआव जोङो थियेटारखौ लाबोदों जिखिनि लाब लसआथ' थाखायोनोखा जों एसे लाबानो दं हारिमुखौ फोथांना लाखिनानै बिथांमोनाबो जों हरनो हाबाय हरना जिखिनि थालांबाय जोंनिखौ थालांबाय आरो ओमफ्राय माने आइराखि थियेटारखौ सार आं सोंनायाव आरो आइराखि थियेटारखौ माने बोसोरसे गेप्स लानानै माने थांनाय बोसोराव माबायदि देग्लाय बोसोराव माबायदि जेनेबा माखासे जोंनि पाब्लिकनि बा नायगिरि बिथांमोनहा माबाफोर कमेन्टफोर होदों नामा सारमोननि माबायाव दैदेननायाव कमेन्टआथ' बिदि गैया कमेन्टआ माने जों दा जिखिनि कमेन्ट होदों सिगांनिफ्राय एबारनिखौ साबसिनसो मोनदों आरो माने सिगांनि बाराव जोंबो लाबोदोंमोन ओमफ्राय नैबे दा नेक्स्ट दिन लाबोनाया साबसिन जादों होननानै रायजोफोरनिफ्राय जों खोनानो मोनदों आरो साबसिननिफ्राय हामसिन जादों आरोखि माने बेखिनिखौ जों मोनदों नंमारखौबो जों निजेनि मेगन नुदों सिगांनिख्रुइ नैबे साबसिन जादों आरो आपडेट जादों आरो माने नाटक हिसाबै जों सिगांनि बोसोराव माने लाबोदोंब्लाबो जों नायफेराखैमोन दे ओमफ्राय नायनानै माने पाब्लिकनिफ्राय बिदि कमेन्ट मोनाखैमोन थ' नैबेनि मोनसे नाटकखौ जों नायदोंमोन जों गावनि मेगनजों खुद नायदोंमोन आरोना थ' बेबायदि बेलायाव जोङो एकदम गावनो बिराद दुखु मोनदों आरोना दुखुआथ' बेबायदि दुखु नङा जेनेबा नाटकखौ नायनानै आरोना नाटकनि बेलायावबो गाबलायजासे नाटक सोरबाथ' माने कमिटि मानसियानो गामसा लाफादों मोदै फुगारनो गामसा गामि लाबोदों मोदै फुगारनो खोथाया बे आरो बेयावनो बुजिखायो आरो नाय आरोना माने बयबो नायनानै बुजिगोन नोंथांमोना बेखौनो माने नाटकखौ बयबो खनसे नायनायनि उनाव नोंथांमोना बुजिगोन आरोना माबायदि नाटक लाबोदों बिथांमोना आरो माबायदि आपडेट जादों रायजोनो मोनसे मोजां मेसेज होनो हादों आरोना बेनिफ्राय जेनेबा साननैसो मोनसे आङो कुइसन जेनेबा थांनाय बोसोराव माबायदि मानसि जादों एबारनि बोसोराव माबायदि मानसि जादों बेनि खेथ्रआव एसे फोरमायना होबा मोजां जागोन सानदों आरो सिगाङाव जेनेबा जादोंमोन सिगांनिफ्राय नैबाय खिन्थु माने नैगुन बारा जादों आरो मानसिया माने बांसिन जादों मानसिया बिराद उत्साह माने जादों आरो सिगां नैगुन बारा बेवहाय जोंनि मिमां हालामाव मानसिया जादों नायफैदों बेनिफ्राय सार मोनसे खावलायनाय थांनाय बोसोराव जेनेबा एक्टरा बेलेग एबार बोसोराव एक्टरा बेलेग बिनि सायाव सारा माबा मोनसे बुंनो नामा दा सिगांनि एक्टरखौबो जों गाज्रि मोनाखै सिगांनि एक्टराबो मोजां दानियाबो जोबोद मोजां माने हल सिस्टेमानो गासिबो मोजां नाथाय बाथ्राया बेल' सिगांनिख्रुइ नैबे एसे आपडेट जादों आरो मोजांसिन जादों बाथ्राया बेनो आरो बेनिफ्राय सार आरो सिगांनिख्रुइ
बोसोराव जेरैबायदि मोनदों देग्लाय बोसोराव बेखौ मोननानै साबसिन मोनदों आरो गोसोआव पाब्लिसिटि बे आरो बेनिफ्राय नैबे आं सानो जा थियेटार आयदाखि थियेटारनि सायाव जोंहा नैबे फंबाया माने मायाव रुल लादों आं बेखौ सोंनो नागिरदों फंबाया मा रुलाव दं दायो आंनाथ' दा बुंनो थाङोब्ला जेबो आङो रलबो लाया बेनिफ्राय एक्टिंबो खालामा आंना जास्ट माने बास सालायो आङो बेनिफ्राय लोगोसे बास सालायनायजों लोगोसे आङो बेयाव माखासे जेनेबा मेसिननि बुस्थुखौ आङो मावो जेनेबा जे बुस्थुआ थियेटारनि बेलायावहाय हरावहाय जोङो श' खालामनाय लोगो लोगोनो जोंहा डिजे सालायो बेनि बेलायाव माबा मोनसे प्रब्लेमफोर जायोबा आं बेखौ माने बानायो बा सल्भ खालामना होयो बा आङो माने बेफोरखौ नायनानै मोजां खालामना होयो बेफोरबायदि आरो प्लास बेजों लोगोसे बिथाङा गुड कमेन्टेटर बिराद मोजां कमेन्ट्रि खालामनो हायो बिराद गिदिर मोनसे कमेन्ट्रि आरो मेसिन कमेन्ट्रि खालामनो हायो कमेन्टेटर माने बेयो सासे मेसिननि बुस्थु जेनेबा मेसिननि गेजेराव आं माने दा नायनानै माने थिग खालामनाय होनाय जायो आरो ঠিক আছে फंबाय नोङो बे आयराखि थियेटाराव माने दिनैसिम खै बोसोरसिमनिफ्राय दिनैसिम माने खै बोसोर जाखो बेयाव खामानि मावनाया जोंना फार्स्टनिफ्राय दिनैसिम एबा दासिम लानानै जोंना 3 बोसोराव हाबगासिनो दङ आङो फार्स्टनिफ्रायनो आयराखि थियेटारा जेब्लानिफ्राय अपेनिं जादों एबा ओंखारदों फिल्डआव अब्लानिफ्राय आं दङ आयराखि थियेटारा जे सनावहाय जे मायथाइयावहाय जोनोम जादों बे समनिफ्रायनो आं दंखायो दा जोंना आयराखि थियेटारा 3 बोसोराव हाबगासिनो दङ बेनो आरो ओमफ्राय बे आयराखि थियेटारा माने सोरनि दैदेननायाव दासिम सोलिबाय दङ आयराखि थियेटारा सोरनि सायाव दैदेननायाव सोलिगासिनो दं बेखौ नोंथांमोना नैबेयाव नुगासिनो भिडिअ नेक्स्टआव लांबाय था जों थांगासिनो भिडिअआवहाय आयराखि थियेटारनि मालिकखौ नुलांगोन मोसाग्रा नुलांगोन माने बिदालादों फंबायमोनखौ आरो नुबाय थागोन नायलांबाय था भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम नायलांबाय था आरो नैबे जाहैबाय मेन रल जोंहा हिर' नैबे जाबाय हिर' आयराखि थियेटारनि उत्तम मा लिरदोंमोनलाय उत्तम बसुमतारी नोंथाङा बे आयराखि थियेटाराव दिनैसिम माने रुल लानाया खै बोसोरसो जाखो माने नोंथाङा माने बेलेगाव माने बिनि अनगायै बेलेग थियेटाराव माने बाहागो लादों आच्छा गेप्स थानानै नै 2024 आव आयराखि थियेटाराव फार्स्ट टाइम ओमफ्राय माने बार'नाम्फायाव साबसिन ना बेयाव साबसिनमोन दा नोंथांनि बायदिबा सोलिनाय हिसाबै आयराखि थियेटारखौ मोजां मोनदों आरो थानानै आब' हेल' खुलुमबाय दे आब' गोजांदों नै बिरादनो माने अर सायबाय दं नै नुदोंना ओमफ्राय आब'आ माने मा रुलाव खालामो खोन्थादो एसे आयराखिनि खोन्थादो दे मा रुलाव बांसिन लायो देलाय बुंलाय मा रुलाव माने गासिखौबो खालामनो हायो आरो ट्रेजेडिबो खालामनो हायो भिलेनबो खालामनो हायो ओमफ्राय आब'नि मेन न'आ बहाय आंनिया बै अदालगुरियाव हाबा जानो जायाखै हाबा जाखांबाय ओमफ्राय हासबेन्डआ बहा थायो हासबेन्डआ माने गैथ'ला माने थांनाय माबायाव माने रुंसारि जाबाय आरो आच्छा सरि जाय आब'जों आं माने लाबाय बेबो जोंहा आब' माने आयराखि थियेटारनि माने माखासे बुहुत माने गोबां माने कमेडियान बा माबा होनोमोनलाय बेयाव माने बाहागो लायो आरो बिथाङा माने आं आब'नाव सोंदोंमोन बे जाहैबाय माने आब'नि माखासे माने जाथायखौ सोंनानै आं माने दुखु नांबाय सरि ओमफ्राय माने आब'आ जाहैबाय उदालगुरिनि ओमफ्राय जोङो दायो थांगासिनो माखासे जोङो आयराखि थियेटारनि माखासे गोबां माने आर्टिस्टफोर दङ माने गोबां बेलेग जायगायाव माने थानाय बादाखौ खालामनाय जादों आरो बेखौ आं नोंथांमोननो खोन्थालांसै नोंथांमोना आंजों थांफाबाय थादो चलो अके मा जालायखो मालायलाय नैबे लाजदों जाबिना जोंना माने बे आयराखि थियेटारनि कमिटि मानसिफ्रा नै बेखौ बिदाय लाबाय बेखौबो एसे खोन्थाबाय आं नै जा नैबे सारा माने बेग लाना दोनफैदोंमोन मा होनखो ओमफ्राय बेग लाना दोनफैदोंमोन आं बेनिफ्राय आं माथो दिनैसो माथोदों माने दिनैसो दोनफैदोंमोन नायसनाखै दिनैसो नायसनबाय ओमफ्राय दायो अबाव थांगोन जों सार बुंलाय जोङो माखासे आरो लोगोफोर हमनो दं बिसिनि लोगोफोरखौ माथो होनानै जों थांसै चलो माने गाबोन लोगो मोनला नालाय चलो गाबोन थांसिन आरो ना इयावबो दं जोंहा माखासे आर्टिस्टफ्रा बेखौबो एसे खोन्थानोसै आङो वाव अबाव दंलै सिङाव फैबाय आदै गाज्रि मोना आदै
नै आयै आदैया नै माने थियाटार नायबा जों आदैखौ मिथिनानै मा नामाव मिथियो आदै नोंखौ जोंनि कमिटिया बिदाय लासिगोन आरो बेखौहाय ओमफ्राय बिदाय लादों प्लास जोंनि कमिटिया लास्ट मोनसे फट' लादों ओमफ्राय नोंनाव जुदि मानसिफोर दङ ग्रुप दंबा एखौलियाव आदै आदै आदैफ्रा बेयो जोंनि नोलिबारि जायगायाव फैनानै माबायदि मोनखो खोन्थादो नोलिबारि जायगायाव आं गोदोबो फैखांबाय औ गोदो हाथाइया ओरैनो फिसा हाथाइ बे जाहैबाय मिमांनि सिमां होननाय मोनसे बर'फोर लिरना लानाय जिथु सल' बे सल'आ बेयाव बेस खालामनाय मिमांनि जारिमिनखौ मिथिखायो जास्ट फैनानै जों मोनसे नोंसोरजों मोखां रायलायलाय मोनसे फट' लानो लुबैदों आरोखि ओमफ्राय आदैया मा होनो दिनैसिम जोंनि नोलिबारिसिमावहाय दिनैसिम मोनबेसे पेन्डेल गानाय जाखो आइराखि थियेटारा आइराखि थियेटारजोंसो आं देग्लायसो फैफेरदों बेहाय औ सिगाङाव ओरैनो बहाबा दंमोन सिगाङाव आं सोरांमोनजों फैबाय सोरांमोनजों ओमफ्राय आइराखियावसो दंमोन बाबो फैयाखै ना ओमफ्राय फैनानै ओमफ्राय जों थांसै ओमफ्राय आदैनाव फार्स्ट टाइमाव माबाव दंमोन होनदोंमोन सोरांमोनजों आदैनि बायदिबा माने सोरांमोनजों बेस्ट ना आइराखिया बेस्ट दा बेखौथ' बुंजाला सोर बबे बेस्ट बेखौ बुंजाला बे थियेटाराबा बेस्टआ सानबेसे थायो आयंनि न'आव आंना रुपुहि मा जायगायाव रुपुहि बैष्णबपारा आदैया माने बहुत थियेटारनि टप माने बिराद सिनेमा नोङो उन्दै बैसो समाव माने थियेटाराव गाखोजेननाय बा बबे मोनसे थियेटाराव गाखोजेननाय बेखौ नों मा बैसोआव गाखोनाय सोरांमोनजों थियेटार 74 अब्ला नों बै समाव बेसे बैसोमोन ओमफ्राय बे समाव बैसोआ जाद्रायाना जाया बेसेबां समनि बाथ्रा बे आदै हो आदै बेसेबां समनि बाथ्रा बेसेबां समनि बाथ्रा बेयो 74 आयौ रानि 74 बा सोर जनममोनलाय आदैया बे समाव हाबा जाथ'आखैमोन ना दा आयंना ओरै साबेसे गथ'फ्रा बेनिफ्राय आदैनि आच्छा आदैनाव मोनसे सोंनाय आदैया माने बे जेनेबा बे कालसारेल लेभेलाव माने थियेटार लेभेलाव नों आदैया बेसे बोसोरसिम आरो थाबावगोन खै बोसोरसिम दा बेखौथ' बुंनो हाला माने आङो सोलेरा जेसेबांसिन हायो एसेबांसिन थानाय आसामोन दा न'खरनि परिबेसफोरा माबोरै जायो बैसोआबो जायाखै नङा जाबाय दिनै आंनिया बैसोआ 62 जानुवारिनिफ्राय 68आव हाबसिगोन बेनिफ्राय आदै मोनसे सोंनाय आदै ओमफ्राय नों आदैया जेनेबा सोरांमन्जुनिफ्राय आइराखियाव मानो फैनाय जाखो सोरांमन्जुनिफ्राय माने आच्छा आच्छा सानदेबावदियाव थांदों पुर्निमायाव थांदों बेनिफ्राय लास्टआव आइरनाव थांबाय लास्टआव ओमफ्राय माने आइराखियाव मा खारन थाखाय फैनाय जाखो आदैया बेलेग थियेटारखौ गारनानै आइराखियाव बे थियेटार फैनायनि जेबो जाहोन गैया जाहोन थाखाय गासै जिखुनु बबेबा जाय एक्टरफोरा बेयाव थांलाय थांखायो जाय जेराव लुबैयो बेयो लिंफैनानै थांबाय थिग बिदिनो बेनिफ्राय माने आइराखिया बेस्ट ना माने सोरांमन्जुआ बेस्ट दा आइराखिया बेस्ट होननाबो बुंनो हाया सोरबा सोरांमन्जुआबो बेस्ट होनना बुंनो हाया मानो होनबा मा जाहैगोन बोसोरसेल' मोजांबा बोसोरनैल' बर' थियेटारनि थांनायफ्रा जेसेबां गोथौ सानोबाबो एसे थौले जायो आच्छा आच्छा थाखा फैसा जाब्लानो मालिक बेबायदि आरोखि थारमाने दिनैसिम आदैयाथ' फार्स्ट टाइम माने सोरांमन्जुआव गाखोजेनदों आदैया मा रलखौ लानानै आंहा फार्स्टआव आं हिर'मोन आं बेयावनो मोनसे सोंबावनोसै आरो फेभरेट माने थियेटार गाजेननाय समाव जे आदैया मोनसे मेथाइ मोनसे जायोना गोसोआव दंनाया गोसोआव गैला जागोन माने
आदैखौ माने जोंनि नैबे एरियायाव माने बिहोमा फैनो थाखाय जों माने फिसा मोनसे नैबे जिखुनु नङा जोंनाव सनमान बावनोसै आरो ना बे आदाय मोजां सनमानखौ बावनो होननानै जों बेयाव आदैनिसिम माने फैनाय आरोना आदैया जोंनि निलेमराव फैना माबायदि मोनदों आदै खोन्थादो थगायबायसो नामा आदैयालाय फैयाखैना जोङो दायो माखासे आर्टिस्टफोरजोंहाय सोंनाय फिननाय लाबाय ओमफ्राय आरो जोङो दायो थांबावगोन मालिकजोंहाय ओमफ्राय आरो माखासे माने आं दहायनो खोन्थाखादों माने गुबुन गुबुन जायगायाव जोंहा आराके थियेटारनि माने माखासे सुबुंफ्रा बेलेग बेलेग जायगायाव थानाय जादों बेखौबो आं नोंथांमोननो खोन्थालांबाय थानोसै आरो दायो जों फैलायबाय बेयाव सासे जोंहा बेस्ट रल माने गुन्डा रेल माने डाकु दा बुङो ना बिलियन जों जोंहा दायो लासिगोनलाय एसे सोंसैलाय बिथाङा मादि रायलायोथाय बिथाङा बेसे माबा मा लाना सासे मा लाखो नैबे जाबाय नुदोंना सिनायखाबाय जानांगौ नैबे जाहैबाय जा गुन्डा माबोरै गुन्डा होनो नामा नों फंबाया गुन्डासो अरे यार बर' फिल्म इंडस्ट्री सासे मेन लीड एक्टर लै बियो नोंसोर नाय जां बोरै जालि फाग्ला नुवाखै आं नै ले ओइ मा नामलाय बिना मा नामलाय माइकेल बर' हा बर'नि एगेन्स्ट बर'नि एगेन्स्ट स्पिकारा बे मायाव मोनलाय ओइ माइकेल आदा फंबाय मोननो सोंबाय आङो नोंथाङा दिनैसिम मोनबेसे फिल्म बानायनाय जाखो खोन्थालाय आंनो बांबाय माखासे जाबाय गोसोआव गैजोबा ओमफ्राय ठीक আছে नोंनिबा माने अबे मोनसे फिल्मा नोंनि थाखाय बेस्ट आरो मुंदांखा जानाय जांख्रिथाय थैसाम औ बेनिफ्राय नै दा मोनसे दाहाल होननाय मोनसे औ बे आरो बेनिफ्राय नोंनि थाखाय मा अबे मोनसे फिल्मा फार्स्टलै अबे मोनसे फिल्मा नोंनि थाखाय फार्स्ट जानाय फार्स्टआवहाय मोनसे सिलिंखार होननाय मोनसे बानायदों सिलिंखार बेयाव नोंना मा रलमोन बिलेनानो नोंखौ माने एक्टरनि थाखाय फसायालै मिथिलालै ओमफ्राय नोंखौ मालाबा सोरबा डाइरेक्टरफ्रा माने एक्टराव फसायना फसाया मानो फसाया ओमफ्राय नोंखौ जेनेबा गुन्डा हिसाबै मोननायाव नोङो मा सानो गोसोआव जेबो साना बियो बेहा सासे बर' फिल्म गुन्डाजों एक्टरजों खोथा गैया एक्टिं खालामग्रानि एक्टर बे सासे माने बेस्ट एक्टर माने बियो माने बर' फिल्म इन्डास्ट्रिनि सासे जाखांबोनाय सासे बिराद मोजां सासे एक्टर ओमफ्राय रियेल माने एक्टर मोनसे एक्टर आरो बियो रडे सार ओमफ्राय रियेल नालाय मोनसे फिल्माव थियेटाराव आयराखि थियेटाराव दा माने फिल्मखौ हिट खालामनो हायो बेखौ फरायनो थाखाय मानसिफ्रा बिराद मानसि नायनो फैदों प्लास पइन्टआ बे माइकेलनि थाखाय माने देग्लाय बांसिन मानसि नायनो फैदों बेखौ दङ आरो फिल्मावनो थाखाय माने फिल्माव थाबा एसेबाबो नायनो लुगैनाय देलाय माइकेला खोन्थालादो जेनेबा नोंनि मेन एड्रेस आरो जोनोमा अबाव बेखौ एसे मोजां खोन्थाबा फ्राय मानसिया एसे गोजोनगोन बायदि मोनदों आरो जेनेबा आंनि चेनेलनि थ्रुयैहाय आंनियाथ' ओरैनो बाक्सा औ बेनिफ्राय जोनोम जायगाखौथ' जोंनिखौ माने दंग'फारसो होनोमोन मानास नांजाबनाय दा आंनि बिनि उनावहाय आंनि माने थानानै दिनैसिम दं आरो बे आरो माने घरामारा होनना बुङो बेनिफ्राय नोंथाङा हाबा जानाय जायाखै बेखौ खोन्थादो एसे लाइफ स्ट'रि पार्सनेलि जाथ'वाखै माने सोरबा फिलाप खालामनो हागोन ना दिनैसिम माने बिथांखौ सिख्लाफ्राबो जे प्रप'ज खालामगोन औ जों नुहुराखै आरो मा थाखाय खालामा देलाय खोन्थालाय मा थाखाय औ बिथांखौ माने डाइरेक्टरफ्रा ओरैबायदि रलाव होबाय डाइरेक्टरफ्रानो मोजां खालामनो हायो सासे आर्टिस्टखौ डाइरेक्टरफ्रानो माने सोरखौबा माने बिथियाव जायगा खालामनो हायो ओमफ्राय रियेल खोथा बिथांखौ माने जों माने बिथाङा बर' हारिनि फिल्म इन्डास्ट्रि हारिमु लाइनाव बिथाङा बिराद बिहोमा होबाय बेल' नङा बिनिफ्रायबो सिगांबो गोबां थियेटाराव गाबबाय आयराखि थियेटारबो दं
आरो बर' फिल्म इन्डास्ट्रियावबो बिराद मोजां रल लाबोदों ओंखारबाय थागोन आसा खालामदों बिदि फिल्मखौ जों नुबाय थागोन आरो हारिमुवा बिथांनि बिहोमाजों एसेबाबो आगान गोजौसे दावखोगोन बेखायनो जोङो जोंनि फालिफ्राय मिमाङाव फैनायनि थाखाय बिथांखौ जों गांसे गोथार आर'नाइजों जोंनि फालिफ्राय गांसे माइकेल बर' जां खोथानि सायाव सुप्रिम नायदोंबा मिथियो पुलिस रल लादों बियो दाहालावबो दं बियो बेनिफ्राय बेनिफ्राय आं मोनसे सोंनाय दै माइकेल आं माइकेलखौ होनबाय आंनि एकदम बेस्ट फ्रेन्ड हिसाबै आरो नोंथाङा माने फार्स्ट टाइम जेनेबा थियेटाराव फैजेननाया बबे मोनसे थियेटाराव नोंथाङा फार्स्ट टाइम एटेन्ड जादोंमोन आगान होजेननाय आरो जेनेबा आंथ' फार्स्टआव माने बे इन्सट्रुमेन्टआवसोमोन दामनायावसोमन सोरां मन्जु माने बिनि स्टेजमेन्ट बावदों बियो सासे माने बिराद गिदिर एक्टर नङा ओरै दामग्रा माने ताब्ला बाजा माने बिना भकेल लानो दंमोन नोंनाव माने बिना माबा लानो दं माबा लानो दं माने दल दामनानै जुदि जिउ खुङा जानो लुबैदोंबा बेनाव आथिं हमफै जोंहा मानाव आरो रायजो राजाफोर सोरबा जुदि माने भकेल सोलोंनो गोसोबा थाफ्ला नामा सार थाफ्ला थाब्लानाय बियो माने बेनाव सार्टिफिकेट दं आरो बियो माने बेजोंनो बियो मोनसे प्रफेसन खुंनो हानाय बेहा मोनसे माबा दं आरो माने फिल्म जगताव माने जानो हानाय बेनाव एक्टिं प्लास दामनायजों बेहा इनिफ्राय दे ओमफ्राय सार दे ओमफ्राय बे थाफ्लानिफ्राय नोंथाङा माने बेसेबां सम बै बिदि रुल मोननाया बेसेबां सम नङा ताब्ला बे ताब्ला नङा ताब्ला दामो ओमफ्राय ताब्ला दामनाय नोंथाङा बबे समनिफ्राय आरो बबे मोनसे फिल्माव बा बबे मोनसे इन्डास्ट्रियाव माने एक्सन मोनजेननाय फार्स्ट टाइम माने बिदिनो आं माने सोरां मन्जुआव ताब्ला दामजेनदोंमोन बिनिफ्राय बोसोरनै दामनानै बिदिनो भाग्यबो नांगौ बोरैबा सासे माने प्रडिउसार सासे गोदान लोगो मोननानै बिदिनो सिलिंखार फिल्म आं बानायजेननो मोन्दोंमोन बेनि उनाव आं मोजां केमेरामेन सासे लोगो मोन्दों हुदा केरकाटानि बे माबानि आरो लखिमपुरनि आच्छा बिनि माबायनो बेजोंनो थांफानानै आं माने पंकज लाहारि आच्छा बिदिनो दिनैसिम एसे गेदेरनि सायाव गेदेर मोनलांगासिनो दं आरो आच्छा ओमफ्राय नोंथाङा माने गुन्दा रुलाव मोनबाय थानाय माबायदि मोनो गोसोआव ओरैनोथ' जेनेबा खालामनानै मोजां मोनो मोननायालाय खिन्थु न'नि फरायनायनिफ्राय माबा अजद दं नामा इदि रुल लानायाव गैयाना रावबो अजद गैयाना न'निफ्राय ठीक আছে गोजोननाय थाबाय नोंखौ माने जोबोद गोसो गोजोन मोनदों आं बेनिफ्राय बिराद गोसो गोजोन मोनदों खिन्थु टाइम होनायाखै आं मोजां खिन्थु दिनै जों लास्ट खनसे माथो फैबाय आरो बर' फिल्मनि मोजां बिथां लाबाय थादों बर' फिल्मखौ नायनो खालामनो आदा माइकेल दंबाथाय आदा किखौबो जों नोंनि थाखायसो नोंब्रा दाबो दाहालाबो बारा गाज्रि जायाखै मोजां जादों थांनाय बै नेक्स्ट थांनाय बोसोराव जे बे हाजो खर'आव थांग्रो होननाया देलाय माने नोंनि फेभारिट डायलग देलाय होलाय नों माखौ एकदम नोंनि थाखाय फेभारिट डायलग फिसा आरो जिखुनु नों मोनसे फेभारिट दङ देलाय नोंनि थाखाय मा फेभारिट माने मोनसे सर्ट आरो दा ओरैनो नोंसिनावनो आं होदोंमोन बै माबायाव मा होनो फाखन नायजाब जेब्ला नोंसिनाव फैजेनदों हाजो खराव अर खामदों आंनि खाफालाव था था नांफैदों रिलेसनखौ फैथ'नो नोंला खोमा हाजो खराव अर खामदों आंनि खाफालाव था था नांफैदों अरे यार मोनाबाय जों माने लास्ट टाइम बिदाय लाबाय बिथांखौहाय गगा मोननानै नै गगा मोनदों नै बिथाङा आंथ' एसे बेरायखांबाय बारु अथ'बा आं जेबो फट'सथ' लानाय जायाखै औ नोंल' नङा सोब माथो होनानै खनसे माने गाबोनथ' माथो होनानै जोंसो मोनबावगोन स्रांजोबसै माने जोंसो मोनगोन खाथि थानाय ओमफ्राय मोनसे खोथा दे नोंथाङा बेयाव जोंनावनो लेबारियाव फैनायनिफ्राय दिनै खेबनै थाम जाबाय बेयाव नोंथाङा माबायदि मोनदों गोसोआव
आंथ' माने बिदिनो अनेक जायगा माने मोनबोबाय दा आं माने जायगानि नामफोरखौ बुंला आरो खिन्थु जों माबा ओरैबायदि जायगा मोनो माने बबेबा बायदि जायगायाव माने लोंनाय जानायजोंनो गफबना थानाय जायगाबो दं आरो बारा माने ओनसोलनि गामिनि बायदि लेभेलजों सोलिलाङोब्ला माबायदि जायो बेखौबो माने मोजां माबा मोननै जों जायगा मोनबोदों आरो खिन्थु नैबेयाव माने बहुद मोजां मोनदों माने जेनेबा उन्दै उन्दै गथ'फोरखौहाय माबायदि लामा दिन्थिलांनो नांगौ बेयो माखासे बिनि जे लिडारफोर बा गेदेर गोलावफोर बिसोरनाव मोजां माने नलेज माने गियान दं आरो बिसोर दा बिदि थाखाय बहुत मोजां मोनदों जायगायाथ' मोजांखा आरो प्लास माने बेबो मोजां आरोखि जेनेबा उन्दै गथ'फोरखौ बबे लामाथिं दिन्थिलाङोब्ला माने बिथांमोननि जे माबाया मोजां जायो इयुना मोजां जायो बेखौ मोजां दिन्थिनाय बा फोरोंलांनाय आं माने उन्दुजोब्बाय नै एक्टर माखासे रुल लाग्राफोर माने दाब दाब जायगायाव दोननाय जादों आरो दाब दाब जायगायाव थादों माने बिथांमोना बेयो जाहैबाय आइबि जोङो दायो सिङाव हाबफैबाय नै गासिबो जोंनि कमिटिनि मानसिफ्रा नुगोन आरो बे उनावहाय फोजादों आरो दायो जाहैबाय माने हरनि 10:30 11टा सोरबा थाला दाबावबायसो मा थाला दाबलायखै नामा नै बेनो जाबाय जोंना एकदम मेन एक्टरा सोरबा सोरबा नै आदा नोंथांनि मेन सिनायथिखौ होदो दाना बाक्सा दिनैसो माने अबे माने थियेटाराव ना अबे मायाव आंथ' मिथिया बिनि सायाव आरो एसे खोन्थानाय आङो बर'नि मोनफ्रोमबो थियेटाराव फाव खालामबोबाय आरोखि आच्छा फार्स्ट टाइम अबेनिफ्रायमोन चिरां मन्जुनिफ्राय आदाया माने बेयाव फैनाय जाखो आइराखियाव बिदिनो सेक्स जालाबाय थायो गेजेर आच्छा जाय मालिकफ्रा नागिरो बेयाव थांनांगौ जाहैबाय ओमफ्राय आदानि बायदिबा माने चिरां मन्जुआ बेस्ट ना आइराखिया बेस्ट आंनि थाखायबाथ' गासिबो बेस्टआनो आच्छा बिदिथ' जाथावा बबेबा मोनसे थानांगौ खोमा गाव गावसोरनि सायाव फिलिंसनि सायाव डिपेन्ड खालामोलै ओमफ्राय आदाया माने मबे समनिफ्राय माने थियेटाराव फार्स्ट शुटिं जानाय 2006 फार्स्टआव मानिफ्राय मोनदोंमोन आइराखि चिरां मन्जु थियेटार निफ्राय सान्दोबावदिया थांबाय सान्दोबावदियानिफ्राय आरो चिरां मन्जु थांफिनबाय चिरां मन्जुनिफ्राय आरो बारलाम्फा थांबाय बारलाम्फानिफ्राय आक' आर'नाइ होननाय मोनसे थियेटार ओंखारदों आर'नाइनिफ्राय आक' आलायारन ओंखारबाय आलायारनाव थांबाय बोसोरथाम ओमफ्राय आलायारननिफ्राय नै आइराखि ओमफ्राय आइराखियाव दायो आदाया मा रुलाव दङ एसे खोन्थाना होदो मेन केरेक्टारानो आच्छा ओमफ्राय ओरैजाय फंबाया दा 4 years जाबाय लाबायना आलायारनाव फार्स्ट थाबाय ओमफ्राय दा आइराखियाव 3 years जाबाय आरो 3 years फार्स्ट टाइम अबेनिफ्रायमोन ओमफ्राय मेन जोनोम जायगाया ओमफ्राय ओरैजा आदा मोनसे खोथा आंथ' दाख्लै नोंनि सेकेन्ड श'खौ ओरैबायदि नायबाय माने ड्राग्स एडिक्टेड नङा होमबा माने आदाया ओरैबायदि मोजां एक्सन बा मा खालामबाय माने आं सानदों आरो माने आदाया मालाबाफोर बेबायदि ड्राग्स एडिक्टेड जाखांनाय नामा होननानै आं बिदि सानफ्लांदों माने गोसोआव आरोना आं सानदों आरो माने बेनिफ्राय बिदि मालाबा आदाया दं नामा मालाबाफोर गैया माने आं नोंनि एक्सनखौ नायनानैसो आं सोंनाय जादों गैया दा माने आदाया बेफोरबायदि एक्सनखौ अबेनिफ्राय सोलोंनाय जानाय मा सोरनिबा सायाव एबा सोरनिफ्रायबा लानाय जादों नामा ना अलरेडि माने फैयो फिजिक्सजों लोगोसे फैयो बिदि आरो ना माने फल' खालामबाय ड्राग्स जाग्रा गथ'फ्रा माबायदि जायो आच्छा फल' खालामनानै ओमफ्राय माने आङो आदाना नोंनि माने बे जिथुनाखि एक्सन आं माने ओरैबायदि मोदै गदों आरोखि जिथुनाखि फार्स्ट समाव माने फाग्ला जानाय आंखौ जे फाग्ला बुङो होनना बुंदों ना माने एक्सनाव आं ओरैबायदि दुखु जादों माने बेखौ नुनानै आं माने आदानाव मोनसे सोंनाय फैदों आरो बेखायनो माने आदाया मालाबाफोर माने बिनि सायाव एसे नलेज
बा गाव एसे प्रेक्टिकेल बा माबा मोनसे दं नामा होननानै साननाय जाबाय आरोना ओमफ्राय आदाया मा सिंगोल ना मा डाबल एन्सार गेदेर कुइसन जोंबाय दं औ सिंगेल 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 ओमफ्राय माबा आराम मोननायफोर दं नामा गैथ'ला ओमफ्राय माने जिउनि लोगोरिखौ मालाबाफोर साननाय फैदों ना टारगेट लागासिनो दं माबे समावहाय दाथ' बुंथ'नो हाला आच्छा बिदि आरोना ओमफ्राय आदाया माने बेयावहाय माबाफोर सानदों नामा बे थियेटार फैनानै आं माबा मोनसे गावखौनो माबा मोनसे लस खालामना लादों बा माबा मोनसे प्रफिट जादों होननानै एक्चुअलि बेबो बिराद गिदिर कुइसन माने प्रफिट आरो लस बिराद गिदिर बुंजोबजाया एक्चुअलि माखासे बाथ्राखौ औ दुखु दङलै माबायदि दुखु आदा एसे खोन्थाना होदो दुखुआ माबायदि दुखु आरो नोंसोरबो नुखाबाय बेसेबांबा खस्थ' आरो बे खस्थ'नि फिथाइयाबो जेसेबां बायदि खस्थ' बेबायदि नङा अफलाइन बेबायदि आरोखि अफलाइन नङा ओमफ्राय फंबाय सोंसां फंबाय हाउ आर इउ मोजां ना फंबाय डाबल ना गासिबो सिंगल सिंगल प्लेनिंफोर थिगानो दं प्लेनिंफोर दंना बे बावैनो दा जेबो जाथ'वाखै दं माने फ्राय मानसिया माने बे थियेटारनि बागै बुङो दे माने सोरबा बुङो माने बेफोरबायदि एक्सन खालामदों माबा खालामदों नोंसिनाव माबा सोरनिबा गाज्रि बा मोजां खोथा बेफोरबायदि नोंसिनि गोसोआव बा खोनानाय माबा बिदि फैयोना मालाबाफोर बा बेफोरनि सोरनिबा खोनानाय मानायफोराव गोसोफ्राव माबा मोनसे साननाय फैयोना साननायाथ' साना बुस्थुआ माखासे नेगेटिभफोरबाथाय एसे माने दुखुजों लोगोसे माबा जायो आरोखि डाउन जानो नागिरो एसे जस मोनोब्ला मोजां मोनो आरो ओमफ्राय नोंसिना बे आराखि थियेटारा माबेसिम सोलिबाय थागोन फेब्रुवारि लास्टसिम थांगोन ना लास्टसिम ओमफ्राय मालिकआ सोर होनदोंमोनलाय नोंसिना मालिकआथ' जोंना फामफुलि गैयारि जायो फामफुलिखौ सोर सिनायै बायदि होनना बुंदों बेसे फेमास फामफुलियाथ' बर' समाजनि बुंनो थाङोब्ला टपखौनो होननानै बुंजायो बे बिथांनि बिहेभियारफ्रा माबायदि मोजां मोजां बिराद मोजां ना मोजां नोंथाङा माबायदि मोनदों बिथांमोननि एक्सन आरो माबाफोरखौ नायनानै जा बिथांनि एक्सनखौ नायनानै जोबोद मोजां मोनो बिथांमोनाथ' बहुद सिनियर आर्टिस्ट नालाय माने उन्दैथ' नङा जाहैबाय जेब्ला समनि माने बिथांमोननि थियेटारखौ नायबोदों अब्ला समनिफ्रायनो जों माने बिथांमोननि माबाखौ नायबोदों थ' जोबोद मोजां मोनो आरोना जोबोद मोजां मोनो আচ্ছা ঠিক আছে আদায় হাবাফोर जाबा जोंखौबो एसे खबर हरगोन नामा ঠিক আছে गोजोननाय थाबाय आदानिसिम माने जुदि गोथार जुलि जायोबा जों माने हायोबा थांनायखौ नाजानोसै नङा होमबा आदाया बुंदो बिथांनि एक्सनखौ नायना माबायदि मोनदों बरिया